आगष्ट जोबनायावनो फुरा खालामना होनोसै होनबाय दा गैया ओमफ्राय बे लुयैयानो लुयै मैया दाख्लि थांबाय लुनो होननानै इसिमिर बायनांगौनो खिरखि बायनांगौनो जों गावसोर फैसा लांजोबबायबा जों माजों बायबावनो बेसेबां फैसा लांखो हाब सिगांना 5,000 जाहैबाय आरो माबाना उनना गेजेरना ओमफ्राय दा लास्टनि जोबनायल'सै आरो सोर लांदों फैसाखौलाय राजिब बसुमतारी चेयारमेन ना मेम्बार बेलाय माबा मेम्बार बेनो लानानै थांदों ओमफ्राय दाथ' लुनायबो जायाखिसै मायाखिसै जोङो दुखु नांबाय आरोखि थानायफ्राव माबायदि खस्थ' मोनो न'खरफ्राव हाब न'आथ' जोंना खस्थ'आनो लाजाखाया गालगाबसो दुखुसो मोनगौमोन नोंसोर नुबा ओमफ्राय दा बेखौनो थिनबाबो लुयैया ओमफ्राय नोंसोर इसिमिर बायदो नोंसोर माबा बाला अन्थाइ बायदोसो होनो बेसे गोबाव जाखो बे नोंथांनि न'खौ लुफुंनाया जोंनि न'आथ' बोसोरसेनो बारबाय ओमफ्राय दासिमबो जाया न' सायावनो जोङो नुदों माबा मैथा आबाद मावनाय मुदुफुल थालायलायनाय मुला फोबावबाय आंहाथ' न' सायावनो औ आरो फोरला खुमब्रा जाखांजोब्बाय आङो होनबा मा बुंबावनो आं दुखु मोनबाय बेखौ सोङोबा मा होनो बिथांमोनालाय सोङोबा र' लुगोन जागोन होनो ओमफ्रायथ' लुवा थिनो जोङो लुदो होननानै लुवा आरो बिसोरो खननै जाबाय दा लुनानै होनो थाखाय मा खावलायगोन दा लुनानै होनायानोथ' दरजा खिरखि बिदों जोंनावसो बिदों ओमफ्राय जों फैसा हरजोब्बायबा जों माजों बायनो माजों लुबावनो जोंलाय दरजा खोरखिखौथ' गावसोरसो बायनानै होफैनांगौमोन बेखौथ' गावसोरसो बायना होफैनांगौमोन गैया जेबो दा बेनि थाखायनो जोङो रागा जोंगासिनो दं आरोखि दाथ' जों न'खौ नांगौमोन दा न'खौ लुफुंना होना होआ बेनो आरो बोसोरसे मास मोनथाम जाबायदां आबाद मावनानैसो जादों नामा नोंसोर आबाद मावनानैसो जायो दा न' सायावनो आरो आंना मादै मा आबाद मावदों नोंसोर बे न'आव माबा दा मुला फोबाय दुन्दिया फोबाय आरो इन्दि एम्फौ खेबथाम लाखांबाय आंबो बेनि बिफांजोंनो आरो मोदोमफुलखौनो जागासिनो आरो मैथाथ' जागासिनो दाबो हायाबो हनै न'निखौनो जावदों हानिबो फैसा हरा फैसा लांजोब्बाय नामा बिसोरलाय लांजोबो फैसाया 50,000 जानो 1,000ल' खम आंना उनाव लास्टना जखारनिखौबो लांजोबदों मुलाखौ न'आव जायोना फानो मादै जायोसो फाना जोंहा गैया नालाय ओंखायनो जायोसो लुफुंनानै कमप्लिट खालामना होनो थिनोब्ला रायरायोबा मा होनो बिथांमोनालाय आंजों रायलायबावा गंनानैसो थाबावो ओमफ्राय खेबसे फैदों फिसालायानो माबादों आरो न' लुदों 5,000ल' होदों न' लुनायाबो गैया मा सन्देह खालामदों फैसाखौ बाहायनानै जाबाय ना जानो मा खालामखो जों मिथिला रायलायाबो खबर लागासिनो र' सानथामसोजों फैगोन होनो सप्तासेल' नायबावदो होनो फैया फैसाया खेबनै जाबाय जखारनिखौबो होबावा ओमफ्राय सानसेखालि ओरै बिदोंमोन आं फिसालानो लेखा बायनो 1,000 होदोहाय बाबु होननायाव होबावाखै नाङा थोआ फैसायानो हाब हरजोबथारनांगौ ओरैसो होनलायलायबावबाय बे राजिबा मेम्बार ना मा नाम मेम्बार मामा राजिब चेयारमेना 7 मा बिसि गोलैयो थेखाजरा गोलैयो नोंसिना मा गामि बियो जोंना जोंनिखौबो बथिनालि होनो मा नाम मादै मा नाम मादै आंना खान्थि बरगयारि बुहुथिनालि ना औ आरो नै फिसालायाबो आंना सासे फरायनानै थाबाय मावनानै जानोबो रोङा आंहा दा ओंखायनो न'खौ नांथारगौ